दिनै जों जमदुवार ब्लक बिपिएफ राजनिक दोलोनि मावख' नैबे कासियाबारि बाजारनि खाथियाव थानाय मोनसे न'आवहाय बेखेवनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव आंखौ मेन गेटखौ बेखेवगिरि हिसाबै लेंहरनायावहाय आंबो नुजाफैनाय जाहैबाय आरो बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिपिएफ राजनिक दोलोआ रायजोखौ सेवा खालामनायनि नामाव जे हाबाफारिफोरखौ लायो बे हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव निश्चयै जमदुवार ब्लकनि मावख' हिसाबै कासियाबारियाव बेखेवनो हानानै रायजोजों खाथि सोमोन्दो लानानै उननि समफ्राव दोलोनि हाबाफारि मावनायजों लोगोसे रायजोखौ सेवा खालामनायनि बेलायाव बा रायजो राजाया अफिसाव नेताफोरखौ लोगो हमफैनांगौनि नामाव खाथिथाराव मोननानै निश्चय बयहाबो सुबिदा जागोन। गतिके बे दिनै जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों आं गोजोननायबो फोरमायदों। जिहेतु बिसायख'थिया साखाथियाव दङ बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै जमदुवाराव माबायदि गोख्रों जादों सार? जमदुवार हिसाबै जोंहा बेवहाय सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया बा थानाय नङा। खारन जमदुवार ब्लक हिसाबै बिपिएफ राजनिक दोलोआ आगोलनिफ्रायनो देरहाबोदों। गेजेराव जों खेबसे माबा खारनाव हयथ' रायजो राजाया सोरनिबा सायाव फोथायनाय सोरनिबा सायाव बा मोजां गाज्रिखौ सिन्था खालामनानै जोंनो खेबसे अननायखौ गुवारै होनो हायाखै। खिन्थु गिबिनिफ्रायनो 2005निफ्रायनो जों बिपिएफ राजनिक दोलोआ देरहाबोगासिनो दं। गतिके एबारबो जे जों देरहागोन बेखौ जों गोख्रोङै बुंथिनो हायो। प्रमद बरुवा मैयासो रिसेन्टलि मोनसे बाथ्रा बुंदों सार, जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया 20 बोसोराव जेबो मावनो हायाखै, बरं असान्थि आरो रायजो राजानि सोबख'नाय बेबायदिनो जाख्ल'नाय बेबायदि खामानिनि बायरे जेबो मावनो हायाखै होननानै, आरो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय इउपिपिएल हान्जाया सान्थिनि नामाव देरहागोन होननानै बिथाङा बुंदों। मा बुंनो सारा? बे सोंनायनि फिननायखौ होनो थाङोब्ला मिनिनोबो ओंखारजायो। खारन बे बिटिसिखौ जोनोम होनायनि परे जिर'निफ्राय आरम्भ खालामनानै जे रोखोमनि दाफुंनाय जादों, बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय हमनानै जोङो दा फोरमायनो थाङोब्ला बे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि, बे जोंनि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, CIT मेडिकेल कलेज, बेफोरखौ हाग्रामा महिलारि देबा बिपिएफ दोलोखौ दैदेननानै सरकार दानायनि समाव बानायाखैमोन नामा? थिग बे रोखोमै दिल्लीयाव, कलकातायाव, सिलिगुरियाव, गुवाहाटियाव, चेन्नाइयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस जि बानायदों बेखौ बिटिसिनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय बानायाखै नामा? दालां गैयामोन दालां बानायदों, लामा गैयामोन लामा बानायदों, बेखौ हाग्रामा महिलारि देबा दैदेनाखैमोन नामा? जाख्ल'नायनि नामाव बिथाङा जे बाथ्राफोरखौ बुङो थांनाय बिसायख'थियाव बिथाङा बुंदोंमोन जे सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथांखौ केस होगोन, बिथांखौ जेलाव सोगोन। दा दिनै फैनानै 5 बोसोर जि बारलांबाय, बे 5 बोसोरनि गेजेराव बिथाङा मा खालामखो? गमामायै जुदि हाग्रामाया करापसन खालामदोंमोनब्ला, बिथाङा जुदि जाख्ल'दोंमोनब्ला, बिथांनि सायाव सरकाराव थानानै बिथाङा मानो राजनितिक सार्थनि थाखायल' रायजो राजाखौ थगायनाय बाथ्रा बुंनानै दिनै मानो जेबो एक्सन लानो हादिया? थारमाने नंखाय जेबो गैया। खिन्थु बेराफारसेथिङै बिथाङा जे सालायनो हायाखै बा बिथाङा जे जाख्ल'नायावहाय लोब्बा दङ हयथ' बेखौ नैबे दा गोदानै जोंनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव एफिलिएटेड कलेजफोरखौ बा फिडार कलेजफोरनो जे लेखा राननाय बा लेखा हरनाय, बेवहाय निस्सय नोंथांमोनहाबो खोनाबाय जे 500 थाखानि जेनाखि लेखा, बे लेखाखौ 1500 करि जे रोखोमनि रेट हमनानै जाख्ल'नायनि मोनसे बाथ्राफ्रा सिखारदों। अब्ला बे जाख्ल'नायखौ बिथाङा सोरखौ बुंनो नागिरदों? इनकुवारि जानायनि परे बा जेब्लानाखि बिनि सायावहाय इनभेस्टिगेसन जागोन, बे बाथ्राफ्रा ओंखारहैगोन। बिथाङानो हयथ' लोब्बा थानोबो हागौ बाथ्राफ्रा बेफोरबायदि। गतिके बिथाङा जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिनि सायावहाय रायजो राजाहा मेगन दङ, रायजो राजाहा मेलेम दङ। थांनाय इलेक्सन समाव जेरैहाय न'खर साख्रि होनो होननानै नंखाय बाथ्रा बुंदोंमोन, महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 करि होनो होननानै बुंदोंमोन, गासिबो नंखाय। गतिके बे बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिङाव दा फोरमायगासिनो दं। जों सरकाराव फैयोब्ला जेखौ मावनो हागोन नंगुबै बाथ्राफोरखौ जों फोरमायनो नाजागासिनो दङ। बिजेपि दोलोआ फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफनि फेक्टर जागोन नामा सार? फेक्टर जानो बेखौथ' जों
बिदि सानाखै जों आगोलनिफ्रायनो हारसिङै बिपिएफ हिसाबै गेलेबोगासिनो दं राजनितिक दल हिसाबै बिथांमोना बिथांनि सिन्ताधाराजों नाजागोन बे बिथांमोननि खोथा खिन्थु बिटिसिआ जे रोखोमनि जन्म जानाय बिटिसिआ जे रोखोमनि आयेनजों गनायथि होजानाय बेवहाय माखासे मोनथाय माखासे क्षमता गोबांथार बाथ्राफ्रा हाबनानै दं गतिके बे बेलायाव बिजेपिआ दारायो सोरबा एबिपिआ दारायो सोरबा माने तृणमुलआ दारायो बे बिसिनि खोथा खिन्थु जों आगोलनिफ्रायनो बुंबोदों जों हारसिङै दारायगोन आरो बिपिएफ दोलोखौ हाग्रामा महिलारि देबा दैदेननानै जे रोखोमनि सरकार सालायनायनि गेजेरजों रायजोखौ सेबा खालामबोदों बे सेबा खालामनाय फिथाइखौ रायजो राजाफ्रा दिनै बुंसोलायगासिनो दङ गतिके बेवहाय कंग्रेस जा बिजेपि जा सोरबा दोलो जा बेवहाय जोंनि थाखाय फेक्टर जानाय नङा जों बेखौ गोख्रोङै बुंनो हायो।